Hello guys, Okay. welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर लाइभ थानाय दां लाइभ माबोरै दं लोगोफोर कमेन्टआव खिथालायहरदो एसे फंनैसो भिउसआनो जालालै इउटुबा सयथिबो मा जाखो आंना दुखु मोननानै दं दुखु मोननानै गायसिमोन गाइस माबोरै दङ खिथालायहरदो इउटुबानो भिउस जालालै बोरै बोरै जारलाजोबखो दुखु जाबाय आं बिरादनो लैथो गेमार वाव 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 बे फाग्ला बिदिजों जायो सनजालु अम आयु बिदि जायो नामा फाग्ला बे पाकिस्तानखौ गावख्रुबनायखौ नुवाखै नोङो गावख्रुबफैजागोन गोलैनो नागिरदों माथो गावबावबो सारियालियाव मोनसे रकेट लन्चारा गुग्रुबजोबगोन खिन्थु नोङो जाखोला नामा सार? माथो खालामदों नामा? होद फाग्ला बिदिजों जायो नामा मा बुंनाय जाखो बेलाय सखा थुमेन साइस गोदाव सोरावसो नै फाग्लाया गुन्दाया नायसिगासिनो दं सखा थुमेन साइस सनजालु बसुमतारी फाग्ला बिदिजों जायो नोंखौ मावगोनसो आङो बारा गोबाव गैला आङो फुनथला सिखा गबदाजों होगोन आङो नोंखौहाय मिथिबाय दा बे फाग्ला फुंगा मथे मार्डार खालामनाया नै जायोबा फै जाहोगोन आं गोथावनो फाग्ला नै बिथां मार्डार खालामग्राया बेनो गुन्दाया एक नाम्बार गुन्दा बियो सोरांस्लाबनो हाया जुनारनि जिउ जाग्रा फाग्लासो दारिया एसे मोजां जाहांबाय नै आंना रनबिर सिंनि लानो नागिरदों आङो बेखौ रनबिर सिंनि ओरै साफैलायनो नामा मा साइज मा हिसाबै गावथारा नोङो आङो बोरै साननानै गावथार मा फाग्ला किं कब्रा साइज बेलाय जिबौ गोरान साइज साला बिगुर नोंनानो जिबौ गोरान बायदि साइज जोंफोरनानो किं कब्राबा एकदमबारे इनारजि फुल आरोखि ना नाथाय नोंना जिबौ गोराननि थोस फाग्ला रानथेथे गोलावल' सयथिबो नंगौ नंगौ खनसे आदा मरा खालामनो हायो जोङो आदा मरा माने लावहोनोबो हाबावोसो नोंनाथ' गोरानसो जाहैबाय एकदमबारे सेयार खालामलाबायना होब्रा सनजालु बसुमतारी नोंनो नामा नांनो नामा होद बिगुर बिदि गैया बाल मावगोन सोब सिथोब सेयार खालामना हो फेसबुकाव सेयार बुरबक मेट्रिक फार्स्ट डिभिजन फार्स्ट 67% नुबाय बडिया नुबाय हायो नों बिदि माबाया औ फेव फेव फेवल' होलाङो नामा सेयार खालामबाय दा अनलाइनाव 101 थाखा हरदो जागोन मा 100 थाइनैखौनो हरगोन आङो फाग्ला खमद्रायबायना आंना नांगौबा 100 थाइनैखौनो हरगोन आङो फाग्ला Start Apple, start Apple, start QA question.
नों हारसिङैल' नायनानै बोरै जानांगौब्रा गैयाबाबो 20 जनसो मानसि नायनांगौ 20 जनसो अब्लासो गोसोआ गोजोननाय मोनगोन आंहा बिदिसो आरोखि ना What? Nos, Irons Nos. खोनाबाय स्मार्ट दा सारियालिनि ओरै साहाजों एसे खना साइडआवहाय सिगुन बागानाव रकेट लन्चार मोनसे गोग्लैफैनो नागिरदों जाहैदों लकेसन बिहरगासिनो दं आंनाव पाकिस्ताननि सासे माबाया मा होनो बिदिखौहाय टेररिस्टआ गैला नोङो बोरमा हाखर जावनानै फबनानै थाखादो थैनो गिदोंबा बोराय सारायाव बारसोमनानै थायो दोङो गब बिशन राशन लड़की लेके आना नामा मोदी जाखो ना दारियालाय फाग्ला साइज नुदों ना एसे रणबीर सिंह लानो नागिरदों रणबीर सिंह आरो साफ्रे सिलाजोबगोन आं बोरैगोन नों गोजोन संसार जागोन होनलायलाय आं करियाआवसो दंफैयो फागोलानो थोद फाला बोरै मा हिसाबै करियायाव थांखो नोंलाय माबेजों थांखो थालिर दिंग्रानि नावजों नामा हा र' फाग्लासो मानसिफोरा मालाय लाइफ थानायावबो हटस्पटसो बियो दुखु मोनो आं बिदिबा नै गुन्दाफोरखौ नायनोबा एसे दुनियानि गुन्दाफोर बिसोरो दुनियानि गुन्दा मानसिफोरा ओइ मेहेरनि खनसे मिनि मेहेरनि खनसे मिनि लाइफनि खोथा रायलायदों बे लाइफनि खोथाबा गावनो हस्ट हरनांगौना फाग्लासोर मानसिफोरा नैबेथ' गुन्दा दुनियानि राखावसि बिदिखौ लुवाब्रा ओंखायनो मेहेरनि मिनिनो थिनदोंमोन आं आंखौहाय भाइरेल जायोमोन खोमा नामा थोद फाला कमेन्टफोरखौ बिदि हरजायो नामा बोरमा दाहरलै सयथिबो आंखौसो केस खालामगोन नोङो जेल जानांबा बोरै जानांगौ जाखो आंलाय दासो 350 जादों साबसक्राइबारानो 350 लायनो 345 जादों साबसक्राइबारानो दासो 345 साबसक्राइबाराव जेल जानांगौब्ला बोरै जालायखो बेथ' मोजां जानाय नङा आरोखि ना बिराद दुखु मोनगोन आङो आत्मा जानानै नोंखौ गोदनायाव ओरै सेथेहैगोन आङो फाग्ला सुनि Come. Embu जाम्बा बै एम्बु जायो नाम्बारा खौसो बोरैमोनलाय गैया नै दाइनाव थाया फाग्ला आं हरा 10 मिनिटल' थागोन 10 मिनिट गियोबा मा गयदों होद बिगुर रिङा आं इउटुबार नङा इउटुबब्लासो फाग्ला बिदि जायो नामा नोंखौ बावगोन आं र' नोंखौ बावगोन आं नोंनि थाखाय आं गंसे माबा बानायसै मिसाइल एकदम गावगोन आं गुनथुङावसो गावगोन आं नै बिदियावसो नोंखौ नै बिदियाव खनसेनो हां मोनलायै ना मा होनो माथो फेसबुकाव लाइभ थानो नामा थाफायोबा फैदो फेसबुकावहाय मिथिबाय थायोना थाया बिगुर फेसबुकाव लाइभ थायोना थाया आं ट्रेन साइटिंनि एम्बु जाया होद जों ट्रेन साइटिंनि एम्बुखौनो जाखायाना फाग्ला जोङो जायो दुब्लि गेजेरनि एम्बुखौसो मिथिबाय आरोना ट्रेन साइटिंनि एम्बुखौलाय बोरै जालाबायनांगौ फाग्ला ट्रेनजों थांलाय फैलाय खि गलाङो हासुदै गलाङो मा गलाङो बिजानु गोनां जिनिस गलाङो फाग्ला जोङो दुब्लि गेजेरनिखौसो जायो दै अखा हानानै दै थानाय गेजेर लोमसावनायाव थानाय एम्बुखौसो जों जायो मिथिबाय फाग्ला बिदि जायो नामा बिनि सायाव जोङो अन्थाइ बाजाब होफायो ओमफ्राय नेरसिं होफायो बायदि होफायो आरोना फाग्ला फेसबुकाव लाइभ थानोसै फैदो 10 मिनिट जाबाय आं बेखौ आपलड खालामसै बे जुखिगोननि शाला होनलायलायसै नामा मार बयल हयसे सिखाव साला ओंखाम जाहैसै आं ट्रेन साइटिं होद बिगुर मा जानो बियो जानो मोना जेबो बाल
Anjing syarayu. Jebak. Syaraba. Halah. Arok sih ustaz. Oh. Ini jiksan namanya. Arok ya. Tumi pulis coba. Oh, tidak. Ini polis lah. Na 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 na. Mami. Noi, upload bu jalan nama. Iya. Belum ya.